माजों फैया दादासो दं हा दादाजों थांदोंलाय बाइकजोंहाय फंबा न'आवथाय नङा जाबाय बाबासो जालायहैदोंमोन नामा ए हो नङालाय गोदाव सोरावनो हा गोदाव सोरावनो थायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा ए गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै दा थिगैनो दंखायोना गोजौ नालाय आबुआ खाथ्रा दं मोजाङै खाथ्रा दंखायो मोजाङै माबायाव गोसोआव फोमोन दंना एसे एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं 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 गुसुंसो थिग जायो बिदियानो आराम नुयो होनदां बिदिबा खोनादों मोजां नुयो आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे दे